आच्छा दिनैनि ट्रेनिंनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन ना? बे ट्रेनिंआ जाहा MSRDनिफ्राय फैनाय बेखौ बुङो निस्टा गोलावै बुङोब्ला नेशनेल इनिशिएटिभ फर टिचार्स हेड्स एन्ड हलिस्टिक एडभान्समेन्ट बे जाबाय जोंनि अल इन्डिया ट्रेनिं जानाय नैबे जोंनि नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय नैबे मासबा ब्लक बेयावहाय द' साननि थाखाय ट्रेनिंखौ लानाय जादों। आच्छा बेयाव ओरैनो मा सोलोंनो मोनगोन? बेयावहाय सोलोंनो मोननाय हिसाबै जाहा बे लवार प्राइमारि आपार प्राइमारिनि सोलोंथाइनि सोमोन्दै जाहाथे गुन गोनां सोलोंथाइया जोंनि फरायसालियाव फैयो बिनि सोमोन्दै सोलोंनो मोनगोन। बेयाव गासै 12टा मडुल दङ बिनि सोमोन्दै सोलोंनो मोनगोन। आच्छा बेयाव मा टाइपनि ट्रेनिं होनाय जादों ओरैनो डिजिटेलाइज बेवहाय डिजिटेलाइज बाहायनाय जादों प्रथम सेथि खेबनि थाखाय जोंनि बे आसामावहाय नैबे ट्रेनिं होनायखौ डिजिटेलाइज खालामनाय जादों। आच्छा आसामनि गुबुन जायगायाव बेबायदि जादों नामा? बेयो अल इन्डिया बे ट्रेनिंआ अल इन्डिया बे एखे ट्रेनिंखौनो गासैयावबो होगासिनो दङ। आच्छा दिनैनि बे ट्रेनिंखौ लानानै माबायदि मोनदों? सुंथाबै बुङोबाथ' ट्रेनिंआ मोजाङानो। दिनै जोंनो ट्रेनिं होनाय जादोंमोन बिथां पबन ब्रह्मआ। बिथाङा जाहैबाय रिसर्स पार्सन आरो बिथाङा सानखान्थि आयदायाव फोरोंदोंमोन जाहैबाय। सरासनस्रा आं गाव सानखान्थिनि फोरोंगिरि नङाब्लाबो आं दिनै क्लास खालामनानै मोनदों। जों गुदि फरायसालियाव जिबादि सानखान्थिखौ गोदो सोलोंबोदोंमोन बेफोरथ' बावगोमाजोबनायाव थांबायमोन। दिनै फिनसे गोदानै फोजाखांनाय बादि मोनदों आरो जोङो इंराजि सोदोबावबा आरोखि आर्टिफिसियेल जिथु फोरोंनाय जायोमोन जोंखौ सानखान्थि आयदाखौ दिनै गाबोन बिदि नंलिया जाहैबाय। एकदम बिदिन्थि 1, 2, 3खौ जोङो मा बुंगोन बा जोङो 1 निफ्राय 9 सिम थांनोब्ला बायदि बिथिंखौ जोङो हेफाजाबाव लाफानानै जेरै दंफां बिलाइ मार्बल दाउ बायदिसिना जिनिसफोरखौ लाफानानै जों गथ'फोरनो 1 बा 1आ मा बे नलेजफोरखौ होनो हायो आरो जों आरो बेवहायनो जोङो हमनानै ला जेनेबा 1 होनबा जोङो गुबुन मोनसे बिफांनि बिलाइ लाबाय 2 होनोब्ला जों गुबुन दंफांनि बिलाइ लाबाय 3 होनब्ला जों आरो गुबुन मोनसे दंफांनि बिलाइ लाबोनानै जोङो बेखौ दाजाबहोनो हायो आरो गासै गांबेसे मोनखो बेखौनो जों साफल खालामनानै बा गासैखौ लगायनानै मा रोखोमनि बिफांनि बिलाइ दंमोन बेखौ नोंसोर सायख' होननानै जों गथ'फोरनोबो सायख'ना होनो हायो आरो अब्लाना बिसोरो बेयाव मोन 10 बिलाइ लायोबा मोन 10 रोखोमनि बिसोरो बिलाइखौ आलादा खालामगोन आरोखि। दा बे आलादा खालामबा बबे बिलाइया गांबेसे दं अबेबा मोनसे हारिनि बिलाइया हयथ' गांसेल' थागोन बे 1 जाबाय बा 1 जाबाय लेंगुवेज होनना बुंदों बेखौ आरो बे 1, 2, 3 लिरनाय बेखौथ' माबासो बुंदों सिम्बल होनना बुंदों जाहैबाय। बिनिफ्राय बिदिनो अबेबा बिलाइया गांथाम मोनबाय बे 3 जाबाय जों बे रोखोमैनो गोरलै खान्थिजों फोरोंनो हानाय आदब खायदाखौ दिनैनि बे ट्रेनिंनिफ्राय जों मोननो हादों आरो न' डाउट दा खुनु खोथा गैया जिखुनु ट्रेनिं जायोब्ला एबा ट्रेनिं लायोब्ला जों रोङै माबा मोनसे गोदान खोथाखौ जोङो सोलोंनो हाथारो आरोखि आरो बिनि गेजेरजों आंनि बे मेसेजखौ होनो लुबैयो जोङो दा मोनसे 4 इन्जुरनि सिङाव मोनसे ट्रेनिंखौ लागासिनो दं सान 6 अर्थात 6 दिन बुंनो थाङोबा दिनै जों बे 4 खथा इन्जुर 4 इन्जुरनि खथा सिङाव 4 इन्जुरनि सिङाव मोनसे खथा बे खथायाव जोङो गैयाबाबो 130सो फोरोंगिरिफ्रा बेयाव माबा मोनसे रोंदों बे 6 दिनाव बे 6 सानाव जोङो माबा मोनसे गोदान रोंथारदों आरोखि। दा आं दिनैनि बे जोंनि बे ट्रेनिंनि गेजेरजों रायजो राजानिसिम मोनसे रादाब एबा मेसेजखौ दैथायनो लुबैदों बा जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं खावलायनो लुबैदों बे जाहैबाय मा जोंदि बेवहाय रिसर्स पार्सन बा रोंगौथि गोनां फुंखा सुबुंफोरनिफ्राय जि रोंदों बे रोंनायखिनि आदब खायदाखौ जों जुदि गावबागाव फरायसालियाव थांनानै जों जुदि बे आदब खायदानि गेजेरजों फोरोङोबा फैबाय थानाय इयुन जोलैखौ जोङो सोलोंथाइ लानायनि बेलायाव जोबोद गोजौ थाखोथिं लांनो हागोन होनना आंहा गावनो फोथायनाय दं। ओंखायनो लोगो फोरोंगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों जे बे दिनै निष्ठानि मोनसे थांखि अल इन्डिया दुलाराय भारत नाङैनो जि आदब खान्थिजों फोरोंनानै
मुलुगनि गुबुन गुबुन हादोरफोरजों फेर मारिनानै जोंनि भारतारिफोरा सोलोंथाइ बिथिं बिराद जौगालांनायनि जि थांखि लादों बेयो जाफुंसारथों आरो जोंबो दिनै बे ट्रेनिङाव जिखिनि गियान गुन आरजिना लानो हादों बेखौ गावनि सिङाव दोनथुमालासिनो जों बेखौ फरायसालियाव थांनानै फरायसा फरायसुलिफोरनि गेजेराव जों जुदि रानसारना होयोबा फैबाय थानायाव जोङो बुंनो हागोन बा जोंहा फोथायनाय थागोन जे जोंनि फरायसाफोरखौ जोङो गोजौ थाखोसिम लांनो हागोन होनना आं सानो आरोखि सार नोंथाङाथ' बिनि सिगाङावबो निस्सय ट्रेनिं लाबाय जानांगौ दिनैनिया बुंनांगौ स्पेसियेल ट्रेनिं दिनैनिया सानखान्थिमोन आङो ट्रेनिं जाजेननायनिफ्राय जोंहा ट्रेनिङा माबानिफ्रायनो जादों थांनाय 10-11 गेजेराव बन्द थाबाय बिनिफ्राय 13-14 आरो मैया 17 आरो दिनै 18 बे 6 सान बे 6 दिनखौ आं एकदम जागायजेननायनिफ्राय जोबजासिम फुरा आबुङै खुनु मोनसे आयदा बा खुनु मोनसे साबजेक्टखौ एरखेनानै थायाबालासिनो आं बे ट्रेनिंखौ लानाय जादों आरो जोङो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि हिसाबै आंखौ फरायसालियाव हिन्दीसो फोरोंनो थिनदों खिन्थु बेयाव हिन्दीया मोनसे लिटारेचार आयदा जाहैबाय बिनि जेबो ट्रेनिं जायाखै बिनि अनगायैबो आं सानो आं सासे फोरोंगिरि हिसाबै आं मानो हिन्दील'खौ फोरोंनो बा आंहा गुबुन आयदानि सायाव एसेबो नलेज थानो नाङा नामा आंहा रोंगौथि थानो नाङा नामा आं ओंखायनो बेयाव फैनानै मोनसे सोलोंथाइ मोनफैनाय बायदि मोनदों गुबुन गुबुन आयदानि सायावबो आंहा गोबां गियान जादों बेयाव जेरै जारिमिननि खोथा सावरायलायनाय जादोंमोन बेयाव बिनिफ्राय बे पक्स' एक्टनि सोमोन्दै रायलायनाय जादोंमोन जाय पक्स' एक्टआनोखि दिनै भारताव माने बिराद हुलुस थुलुस एबा दावराव दावसि सोमजिहोबाय थादों पक्स' एक्टआ 2012 एक्ट बे जाहैबाय मा हिन्जावसा गथ' उन्दैफोरनि सायाव जिनाहारि खोब जागासिनो दं सारा भारत नाङैनो दा बेखौ जों बोरै होबथानो हागोन बेफोरनि बायदिसिनाफोरखौ जों रायलायदों सावरायदों जों मिथिनो मोन्दों फरायसाफोरखौ जों बोरै सांग्रां खालामगोन फरायसाजों लोगोसे जोङो आरोबाव बे मेसेजफोरखौ बिमा बिफा एबा समाज बा फरायसालिनि SMDC बा मेनेजिं साब कमिटि बिथांमोननि गेजेरजों सावरायलायनानै जों मा खालामनो हागोन बा बिनि थाखाय इमारजेन्सि जोंनो पुलिसनि आयेननि हेल्प नांगौ जायोबा जों बेसेबां नम्बराव डायल खालामनांगोन जों बेयाव दिनै मोननो हादों 1098 बेयाव जों डायल खालामोबा जों हेल्पलाइनखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो जोंनि बे जाथायखौ बे हेल्पलाइननि गेजेरजों जों आयेननि खाथियाव थांनो हागोन आरो आयेननिफ्राय जोङो जोंनि मोननांगौ जिथु रैखाथि एबा जोंनि मोननांगौ जिहेतु मा बुङो दायनिगिरिखौ साजा बेफोरखौ होनो हानायनि बायदिसिना राहाफोरखौ खालामनो हायो जाय साबजेक्टफ्रानोखि बेखौथ' आंनि फोरोंनाय साबजेक्ट हिन्दीयावथ' थानो हाया ओंखायनो बेयाव ससियेल हिस्ट्रि माने बायदि बिथिं सावरायलायनाय जादों आं जोबोद गोजोननाय मोन्दों बेक्तिगत भाबै आं माने बहुद लाब जानाय बायदि मोन्दों आरो आं बे ट्रेनिंनि गेजेरजों